समनि उनाव दिनैसो नै नुजाफैबाय आङो। ओमफ्रायथ' सरि दे लोगोफोर, आं भिडिअखौ दासान्दि लाबोथ'नो हायाखैमोन। बेनिफ्राय आंना गाराङाबो गाज्रि जाफिनलायबाय लोगोफोर। नोंथांमोना आवाजावनो हमनो हाखागोन। बेमारि जिबन ना माथो बुंबावनो लोगोफोर। रायलायनो एसे खस्थ' मोनदों, अब्लाबो आङो दिनैहाय बानायथारनोसै होननानै बानायबाय। भिडिअखौलाय लाबोनो सानदोंमोन लोगोफोर, नाथाय गोबाव सम मानियानो जालायलांबायना, सानब्रैयानो जाबाय लोगोफोर। दिनै हाबाथाय सानबायानो जाबावसिगौसोमोन। ओमफ्राय जेन थेन नै दिनै दसे सम लाबोनोसै होननानै भिडिअआ सुंद'यैबाबो लाबोनाय जाबाय दे लोगोफोर, गाज्रि मोननाङा। बेनिफ्राय सोर सोर लोगो सोरामोना फुजा अबाव बेरायखो? फुजायाथ' नै मोनसे जोबनानै थांलायबाय, आरो मोनसे फैलायगौलाय लक्ष्मि फुजाया। आंहाथ' फुजा मेला बेफोरजों जेबो सोमोन्दो गैखाला। बेमारि जिबन होननायसो जासिगोन लोगोफोर। नर्मेल दिनबाबो बेनोसै, आरो ओरैनो फुजा मेलाबाबो बेनोसै आरो लोगोफोर। दे होमबा सनामोन, बांद्राय बुंबाय थाथ'ला। जायखिजाया दिनैबो दसे सम नायलांदोलाय, जाबाबो जायाबाबो जाबजोब ओरैनो दसे होनोसै होननानै लाबोनाय जाबाय आरो ना लोगोफोर। आरोथ' भिडिअखौ लाबोनो हायाबाथ' आंहानो लसखा लोगोफोर। थेवबो मा खालामनो ना, देहायानो सुग गैया नालाय, बेखायनो जेबो खालामनो गोसोआनो जायालै लोगोफोर। अब्लाबो भिडिअखौलाय बानायनो जि गोसो जायो आङो, नाथाय हाया, देहाफोरानो जि बोरैबा जालांबाय। आङो मा बुंबावनो आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नायनानैल' ओरैनो दाथां लोगोफोर। जाबाबो जायाबाबो एसे लाइक थुनानै गालांबानो जाबाय। लोगोसे आरो कमेन्टबो मोनसे हरबानो जाबाय दै सनामोन। आङो सानब्रै गोजोननि उनावसो दिनै नुजाफैलायबाय, नायलांदो दसे सम। अरे बाबा, आयु मा बुस्थु दं दे बेयाव? आयौ मा थाथावथाव दे, मा थागोन बे बक्सआव? जानला मानला थिखोबोबायब्रा आंबो, ओमफ्राय बोरैबा जोंलायलायनायखाय लानानै फैबायलां। दाथ' र' खेवथ'नोबो सम गैथ'ला, आंहा जुलाफि दखान हैनांगौ ना। ओइ जुलाफि लांदो फुजानि एसे नै थुनथुलियाबो जुलाफि दखान हैनोसैलायहाय। गोदोनिफ्रायनो जुलाफि दखान होबोबाय थाग्रा, बोसोरफ्रामबो होखायो आङो। बे सानजों हाबा जानायावसो एसे द्रप थादोंमोन गेजेराव, नाथाय नैबे थुनथुलिया दाबो गोदोनि माबा हुदायानो गारखायाखै आरोना। ओइ जुलाफि आयो हाबाब, जा गोबावनिफ्रायसो दखान होगोन ना। बरिया मोजां सेल खालामनांगौ। बे आजा थेग्लाखौ आं दखानाव थानो खोन्थादोंमोन। गथ'आ साला साप्रिया बहा ओरै थांलाय ओरै फैलायसो बेरायगोन नामा बियो। फैसा नांगौ बाबा आब', फैसा हरलाय आब', फैसा एसेखिनि नांगौ होनना बुंनायाव दं। नाथाय बिब'आ जुदि माबा मोनसे बिजनेस मावनो नागिरोबा बिजनेस, बेयाव सापर्ट होनायाव गैयालै गथ'आ। ओमफ्राय जुदि बे गथ'आ एबाराव फैसा बिथोंना आरो आंनि खामानिखौ मावाबाथ' मोनखाला बियो। साला आयु, सोरबा सिख्लाफोरखौसो लानानै ओरै थांलाय ओरै फैलाय चावमिन मम' जाहोगोन नामा सिबिलाय गथ'आ? आरो जाहोनोबाबो गावनि फैसाजों जाहोनाब्रा, गावनि गार्लफ्रेन्डफोरखौ जोंहानि दखानाव लाना फैबानो जायोना। जोंहालाय कास्टमार फैबानो जाबाय दे आरोना। सेल जाबानो जुलाफि। नै ओमफ्राय नै आं बे बक्सखौथ' खेवनो सम गैथ'ला, नायनोलाय गोसो जाथारदोंमोन मा दं, नाथाय दा सम लाबावगोन ना। दखानावबो थांथारनांसिगौ, आङो सासे गथ'खौसो थाबोनो खोन्थादों। दा आरो थांनांसिगोन ना आंहा, मानसियाबो जाहांखासिगोन इयो, मोनाबायबो ना। दा नायथ'ला दे, ओमफ्राय मोनसे जायगायाव दोनलांनांगोन ना, नङाबा आइया थेख्लाया नायलाबायनानै जानला मानला खुलिलाबायना बहाबा दोनबा जानाय नङा। माबा मोनसे जासिगोन बियो, मोजां जायगायाव दोनलांसै आङो। ओइ थुनथुलि आइ, आइया दा नुबा आरो सोंलायगोन ना बियो। आंनो नायथ'वाखै, बेनो बोरै देखायनो, समानो गैला आङो देखायथ'ला दे बेनो। ओइ गथ', माथो दखान होग्रानि फिसाया बिदि जायो, दाबो दखानावनो थाङा माथो, मोनालायबाय। आइ थांसैबालाय थांसै, ओमफ्राय नोंखौबो आं बुंदोंमोन ना दखानाव थांनो होननानै, गावहा माबा थाङा। आङो दखानाव बिदि थांबाय थाथ'लाहाय। नोंनो बुस्थुफोर मम' बानायनाय माबा माबि जगार खालामनाय सब बानायनाय, बेफोराव आं एसेबां नोंनो हेल्प खालामनानैथ' हरबायना, मदद खालामबाय बिमाया। आरोलाय माथोबाव दखानाव लांनानै बेखौ माबा एवहैनांसिगौल' दा। आरो बे बाबु थेख्लायालाय दखानाव लांफानो थिननाया मा जाखो बेहालाय? ओंलै नोंसाला मोजाङा, नोंसालाय थुरा मायबा दखानाव थागोनखाय गावनि गुस्थुनायफोरजोंसो बेरायलागासिनो दं, चावमिन मम' जागासिनो। ओमफ्रायथ' आयै, जुदि बे जाहोथारनो गोसोबाबो फैसाखौ माने हिनजावफोरनिफ्राय गाव गोसथोनायफोरनिफ्राय माबाबानो जायोना, ने फैसाखौ जाबानो जायो मेथाइफोरनिखौ। आरो जोंहानि दखानावनो जाफैबाबो लस गैलामोनलै। फाल्थु नाम्बार वान जाबायहाय बेबो गथ'आ। बिब'आनो एसे मोजां लिंखाबाय पकेट मानि होगोनावनो, मानो बाखो बेलाय। र' दा लोगो मोनबा बुंगोन आं, फुजायाव लोगो मोनखागोन बेखौ। आंथ' फुजायावनो बेरायहैनाया बिदि बेरायहैखाया। दा दे दखानसिमल' थांगोन आंहाय, नङाबा आरो मेलायाव दखान होनो गोसोआनो जाथारबायबा। नोंसा फुजा मेला फांसन, बैसागुनि फांसन जियानो जा, माला दखान होआलासे थाफेरा दे आयै हो। बाजेट खमबाबो बाजेट बुरजाबाबो आं दखान होखायो माथो।
हा गाव गावनि माबाखौ खामानिखौ मावनानै लानायाथ' मोजाङाय बिजनेसफोरखौ जुदि लाब जायोबाथ' लाब जायाबासो दा आरो लाब जागोनलै आयै ओइ जुलाफि मानो लाब जाया दे फुजा बोथोराव जुलाफिखौलाय आङो होखाथारोना गोदै गोबाबायै बरियानो नाङो बुन्दिया बुजियानो आरो बे आं बेफोरखौ ओरैनो सोलोंबाय थायामोनलै आयै न'आव एवजालाबायनानै जानाया आङो दखान होग्रा मानसि न' बेखायनोसो दा बिजनेस होनबा मा बुजियो जाबाय दे जाबाय हा मोजाङै मोजां माबाथोंसै मिलायाव मानसि जाथोंसै दखानाव ने आइ लाब जाथोंसै एकदम आइ लखिया फैथारथोंसै दखानाव अ थेंक इउ आयै थेंक इउ बेफोरसो बिमा दा फिसाजोखौ जेरैबाबो माबा थुलुंगा होनांगौ ना आयै खामानिया मा गिदिर मा फिसा जेरैबाबो खामानि आरोबा नोंनि माबा साननायफ्रा थांखिफ्रा मोजाङै मोजां जाफुंबानोथ' जाबायना आइ अ दे आयै थेंक इउ औ आयु हा ओमफ्राय बे उथिजालाय मा लाखो नोंलाय हो माथो माबा थफ्लाना मना बायदि मा नुहुरखो आङो नङा आयै जेबो आंनि मेकआपनि बक्ससो दा इसोर मोखांफोरखौनो एकदम साफा मोजां समायनाखा मोखांखौनो नेचारेलखौनो जि माबा माबि दाफब दाफाबनो एकदम गाज्रि खालामना लाजोबथारसिगोन बे गथ'आ अबावबा गाज्रि जागोन नायबा समायनासो नुयो आयै एसे जों माबा दखान होग्रायाबो देलायनांगोन न कास्टमारफ्रा जाहाथे लेथ्रा माबा लेथ्रा नुबा खारगोन माथो नो एसे साफा दखानदारा साफा थाबाबो कास्टमार जायोलै आयै महर मोखांजोंलाय मा खामानिफ्रा मोजां जाबानो जाबाय आरो महरफोरखौ बिदि बांद्राय दाफब दाफाब दा खालाम दे आइ देनां जेला बैसो जागोन अब्लासो नोंनि महरा आसलि रंखौ दिन्थिगोन बेफोर दाफब दाफा माबा माबि बिबा मा होयो गिलु बालुनो आजिखालि फोथायजाला नुवाखै नोङो बाबा मबाइलाव दिन्थिगासिनो ओइ खानाय सिदा खालामनायफोराबो खानाय गग्लुंजोबनाय माबा माबि लगायनानै लानानै खर'आव बेखायनो जेरै इसोरा हरदों बिदिनो मोजांथारहाय आइ बेफोर मोखांफोरखौबो दाफबनानै दालाथार बिदि आयै एसे देलायनांगौब्रा औ बांद्राय दाफबलाया थिग नङा आंथ' इसेबांबो बिदि दाफबाब्रा आंहा लिमिटनिसो आंथ' आंखौ साजायनानै लाबा जि मोजांसो मोनो नायनो एकदम समायना रावजोंबो बाख्नायजालांनाया आंनो गावनो खुद बाख्नायोलै आयै नैहाय नोंना बेफोरो गासिबो नोजोरनि थखासो बेफोराय जि इसोरा महर दानानै हरदों जि खानाय हरदों जि माने मोदोमनि कालार हरदों गासिबो इसोरनि सोरजिनायानो मोजाङाय बेफोरो मुहिनि मोजां नङा बेफोरो ओरैनोसो सायावल' आयै होमबा इसोरा जोंखौ मानो थिगसे माहाजोन खालामना हराखै दे मानो बिदि खस्थ' हरनांगौ जोंनाव हो दानाथ' ना खस्थ'खौबो आं बारा जेबोखौनो मोननो रोंला दे जाबाय थांद' ओंखारनानै गोख्रै थांदो हाबाब दख'ना गानलां ओमफ्राय जि समायना एसे देलायलां देलोंलोंनो मिन्थिबाय दखानदार जाबाबो एसे देलाय मालाय थां बेफोरबायदि लंपेन्ट खान्दा खुन्दा गाननानै दाथांथार बोथोराबो थिग नङा मेलायाव मोजां मानसि फैगोन गाज्रि मानसि फैगोन गेदेर फैगोन उन्दै फैगोन मिन्थिबाय जागोन दे आयै जागोन वाव अखाफोर थारैनो बिदिबा जोङो दसे बेरायफैबायना फुजियाव नोंबो बरिं मोननाय नंला आंबो बरिं मोननाय नंला फुजा बोथोरावथ' आरो बेखौथ' थिगानो दं फुजा मेला बारा ओंखारामोन ना आरो नै लक्ष्मि फुजायावलाय एसे ओंखारसाबोमोन आरो आइ नों आंजों फैनानैबो हेपि नङा आरो मेहेर एकदम एक्टरजों फैनानै गावखौनो एक्टरबाव नामा नों एक्टरा बिदिबा आंबो एक्ट्रिससै एकदम राइट या नोंबो एक्ट्रिसजों खम नामा नोङो थोरिना नों एक्ट्रिसजों खमलै स' लोगोफोर गारामाया जाथारा भइस होबाबो आंथ' खिन्थाखाबाय गारामानिबो प्रब्लेम दं हामथारा लोगोफोर मुलि जायै दसे थायो ओमफ्राय आरो जाफिनो नालाय नै आरो अखा एसे सिजानाय बायदि जाबायना खामानि मावबाय थानायाव ओमफ्राय जाफिनलायबाय आरोना गुजुनाय गगा मोननाय जायखिया जाया भइस होबायलै लोगोफोर देहायानो सुख गैथारलाना जेरैबो जाथारला होमबाबो नायदोंबा लोगोफोर सुनामोन जाय नायनो मोजां मोनो लाइक थुनानै गालांबानो जाबाय दै लाइकजों लोगोसे कमेन्टबो मोनसे हरबानो जाबाय आं मोजां मोनगोन दे जियानो जादोला ओमफ्राय सानजों बेरायनो फैबाय गोसोखौ एसे स्रां मोनबाय दुखु दाहा टेनसनफोरजों बांद्राय थानाय जायोलै न'आवबो फुजा बोथोरफ्रावबो हारसिं न'आव थाबाय थाबा न' जोंहानाव फैबाय जोंहा नै दसे फुजाबो बेरायनो मोनबाय नङाबाथ' आंहा लोगोआनो गैखायामोन नालाय सोरजों बेरायगौमोन दे नोंजोंसो स्राय बेरायनो मोनफैबायलै आराम जाबाय दे ओमफ्राय आब'आबो थानायमोनबा साथामजों बबेया फैगौमोनलै औथ' आरो हाय मेहेर ओमफ्रायो नोंहाथ' मालाय बेरायबायानो थाखायो खोमा न' बेरायालै आङो गोदोसो बेरायोमोन जेब्लानिफ्राय आंनि हिन्जाव आंखौ नागारनानै थांदोंना आंबो हिन्जाव गैजायै जाबायब्रा लोगोफ्राबो दाना मालाय आलदा जुदा जाजोब्बाय सोरबा मालाय हाबा जाबाय गावनि बिसिजों बेरायो आरो सोरबा गार्लफ्रेन्डजों बेरायो आंजोंलाय सोर बेरायनो दिनै मेरजों सोर बेरायनो आरो सिंगेल लोगोआबो बुहुत खम ना
अबेबा मोनसे टाइमाव ना मेहेर बेफोरबायदिनो जायो दे लोगोफोर थाबाबो गैयि बायदिसो जायो माने गावस्राजोबनाय बायदि जायोना लोगोफोराबो माब्लाबा समाव गावबागावल' जाजोबखायो जा इन्जय खालामनांगौ बे गोदो कलेज टाइमाव स्कुल टाइमावल'मोन बेस्ट मुमेन्टआनो ओमफ्राय दाथ' बेफोरबायदि जेबो गैलाना जेसेबांनो देरहोलां एसेबांनो टेनसन फैहोलां आरो जिन्दगियाव गोबां मुसिबतबो फैहोलां बेफोरबायदि जायोलै उफाय गैया आरोना बेनो जिबन जाहैबाय औ ओमफ्राय बैथिंनो थांसै खोमानो जोंहा अके जेसे आपकी मर्जी ना मा होनो बिनिफ्राय नोङो बैयाव गिदिंग्रायाव गल गल गिदिंग्रायाव गाखोनो सोरखि ना मा होनोथाय दा ब्रेक डान्सआव गाखोनोब्रा आंथ' हले जाथारालै खिन्थु थेवबो नों जुदि गाखोयोबा ना आं नोंखौ गाखोहोगोन दे आंबो गाखोफागोन आरो ना हे आं हरै जाथारा खर'सो मिदिनानै गोग्लैगोन माथो आङो जायगायावनो आरो बे सोरखिना मा होनो गल गल गिदिंनायाव हायालै हाया गोग्लैगोनसो माथो आङो सेस गोजौनिफ्रायनो गोग्लैनो हागौ आरो जाबायदि हांखुर गहां गहां मोनो जाबाय दे बिदिबा दा दखानावल' गोथाव गोथाव जालांसै ने फुजा फैनाय मानि मा गोथाव गोथाव जानायब्रा न'आवलाय मा जाहैबावनो ना बेदरबाबो नाबाबो एसे फुजा बोथोराव दखानफोराव जालांनायखौनो बेस्ट मोनो आंथ' नाथायबा माब्लाबा मा जायो दखानफोराव जानायाबो थिग मोनालां जानला मानलासो दसेनो बानायब्रबनाय जायोना नोंनि आखाइनि पक'रा सावनाय बायदिलाय बहा टेस्ट फैनो दे नोंनि गुदुं गुदुं सिंग्रा सावनाय नोंनि साहा फुदुंनाय बेफोरबायदि टेस्ट फैनोलाय बहा नङा होमबा गुबुननियाव आं एसेबां बिदि गोथाव मोना माने नोंनियाव जा टेस्ट दङ ना बा आंनि सिंग्रा पक'रानि बिराद फेन जाथारबाय नामा नोङो आंथ' दखान थाङियानो गोबाव जाथारबाय लिंहरबाय थायो मादै आं थांनाय जाथ'थाराखैहाय ओमफ्राय जाय नोंखौ मोनगोन बिराद लोखि जामारगोनलै साननायालाय सानदोंमोन आङो बे फुजायाव ना लाक्समनजोंनो बेरायनो नाथाय साननाय बायदि जाजोबासै बेहाय मेहेरबोनाव फैनांबायना नङाबाथ' आं थांखागौमोन माबा आयंआबो लिंहरबायानो थाखादोंमोन फुजायाव ओमफ्राय जोंहा सानैजों जि मोजां समायगौमोनहाय फुजायाव सेल्फि लागौमोन बेरायगौमोन आंनाथ' गोबां बिदि सिमां दङमोन जेबो नंला लोखि फुजा दंबावो रासमेला दंबावो ना मा सानखोब्रा अखाफोर जेबो सानाखै दे आंखौ सोर मोनगोन मोना बेलाय उननिसो खोथासै नङा होमबा नाथाय जायनि खाफालाव गोलैगोन बेनो मोनगोन आरोहाय माथो बुंनो हाबावनो ना औ ओरैनोथ' बुङोमोन खाफालाव जि लिरनाय दं बेनो जायो होननानै मा खालामबावनो आरोना आंनि खाफालावथ' आंनि हाथरखिया थानानैबो दा गैला माथो इसोराबो दिना मा माया गेलेयो बुजिखौनो मोना माब्लाबा समाव जाय गावनि बिराद आंगो जायोना बेखौ मालाबा सेना लांफिनगारोलै मानो लाइफ टाइम जमा थानो होआथाय आंनि जिउनि बयनिख्रुइ बेस्ट साबसिन आंनि आंगोसिनखौनो सेना लांफिनबायना मानोदि दसे समल' आंखौ बेजों थानो होखोबा इसोरा जे खालामो माब्लाबा मोजांखौनो खालामो मेहेर बबेबा समाव ना माबा बिनिख्रुइ साबसिन जागोन खोमा लाइफआव मानो होनोबा इसोरा ना माब्लाबाबो गावनि फिसाफोरखौ माइगाब जुजाय खालामाथ' बयखौबो अनहरखायो माथो माबा मोनसे खालामबा गाज्रि खालामबा बिनिफ्राय आरो साबसिनबो खालामना होगारोथ' माब्लाबा समाव मोनथिला दे आरो दिनैसो एकदम खुला फ्रि गोसोआव मिलाव फैफिनदोंलै एकदम बिराद गोबाव समनि उनाव नोंजों आरो बेबो नंगौ आरो औ माथो हाथरखि थांनायनिफ्रायनो आं रावजोंबो बिदि बेरायफेरासैमोन आरो बेरायबाबो ना ओरैनो सायावल' बाट नोंजों मोनसे एकदम आलदा फिल फैलायलायदों माथो बुंनो आरोलै लाइफखौबो माब्लादि मा चेन्ज जायो हमनोनो हायालै ओइ मेहेर ओमफ्राय बैयाव नोङो लंपेन्ट गस्ला नाया नामा ड्रेस लाबोदोंथ' बैयावबो फुजानि ड्रेस माबा माबिफ्रा लाजायालै बारा गोबाव जोराथ' दसेनो गानबानो जिलाबायोलै आङो लानोनो बायो एकदम नख्लिख्लिसो लाबोयोलै मालाबा समाव दसेनो जिलाबायोथ' जाम्बिलाय ए आङो बांद्राय बाया आरो बायनायालाय फैसाबो थालाबायाना इसेबां माने ओरैनो जाबजुब मालाबा बेग मोनसेफोर लानानै थाङो आरो आंबो ओइ आंथ' हले बायखाथारालै जेबो ओरैनोसो बेरायनो फैयो आङो नोंहा माबा जुदि फसायदोंबा खोन्थाबानो जाबाय आङो बायना होगोन दै फैसाखौ आं होगोन नंगौ जुलाफि गोदै गोदै जुलाफि थुनथुलिनि दखानाव हाबफै जाफै बयबो एसे नायनाय फै जुलाफि आइया गोथाव गुदुं जुलाफि जाफै खाथा निमखि चावमिन मम' जि गोसो फै जाफै खनसे आंनि दखानावबो आइया थुनथुलि आयु माथो लाक्ष्मण नोंसो आइया आंनि फार्स्ट कास्टमाराबो माथो नोंसो जासिगोन नामासै बेफोर दोनथ' ओमफ्राय नोङो बेहायसो दखान होदों आरो ना औब्रा ओमफ्राय आंनि दखानखौ नों नुबारबाय गावहा ओमफ्राय दे फैबाय मोजाङानो जाबाय आंनि दखानाव हले माबा नङा माबा मोनसे जानानै बिनिफ्राय आरो लांबावनांगोन नोङो आच्छा ओमफ्राय थुनथुलि दख'नायाबो माथो इउनिफर्मसोलै हे मा इउनिफर्म
जालाबायब्रा दख'नायालाय इउनिफर्म नङालै नङाबा माथोब्रा थुनथुलि एकदम फुजानि एबारनि ड्रेसा बेनो नङा होमबा भाइरेल दख'ना ड्रेसा थिग दं दे जायखिजाया ना भाइरेल दख'ना लोगोसे आरो दखान बिनिफ्राय समायदोंलै थुनथुलि समायदों दे आइ मा भाइरेल दख'ना जालाबायब्रा नङालै एफा मोजां आङो देलाय मालाय दख'ना स्राय गानना फैदों आरो नोंहा माबा इउनिफर्म भाइरेल दख'नासो जाबाय दङ ओइ नंखाय नंदों बियो बैयाव दासो आं 20 जन लोगो मोनबोदों सेम टु सेम दख'ना एकदम भाइरेल दख'ना नङाबा माथोब्रा बेलाय एखे कालार बे कफि कालारखौल'सो बिराद गानसोदों नङा होमबा